जिहेते मोनसे आन्दलन खालामोब्ला बिथांजों लोगोसे जिहेते खाथियाव गोख्रों दैदेनगिरिजों साखाथियाव थानाया बांसिन थुलुंगानि मोनसे फुंखा बायदि थानांगौ जायो। दा बे हिसाबाव बड'फाजों बै समाव आन्दलनजों जिहेते मोनसे समान समान थांफानायाव सोर दैदेनगिरि दङमोन? आन्दलना स्टार्ट जाजेननायनिफ्राय जुदि नायो जे बियो 86 नि नभेम्बर सोनिफ्राय अलासाम टुर खालामनो ओंखारदोंमोन। बे समाव गुबुन दैदेनगिरिफ्रा बांसिन साख्रियावलामोन। करेन बसुमतारियाबो, सानसुमा खुंगुराबो आरो गोबाङानो मास्टार मावोमोन। बियो मा आङो एसे केम्पेइनाव नामायनोसै सारा आसामाव। दा आंजों सोर फैफानो आंखौ एसेसल' खालामनांगौ। आंखौ बुंबाय मा नों दा आं दतमा आन्चलिक एबसुनिफ्राय माने फ्रि जाथ'बाय। आन्चलिक प्रेसिडेन्टनिफ्राय रिटायारमेन्ट जाबाय 85आव आरो 85आवनो आङो डिस्ट्रिक्ट क'क्राझार डिस्ट्रिक्ट एबसुनि जइन्ट सेक्रेटारिबो जाबाय। जे नोङो ओंखारदो होननानै बे आंनि लोगोफ्रा बुंबाय आरो सोमलामोन मामोन थांफादो हेल्प खालामनांगौ गिदिंथोंसै। आं बेनिफ्राय ओंखारदों। रावबो गैयामोन बे समाव। प्रग्राम जाबा लिडारफ्रा नुजाहैयो खिन्थु बेजों ट्रेभेल खालामनो एसे गोलावै बुंनांगौबा जे बे सिचुवेसनफोरखौ नुयोबा खुब माने इन्टारेस्टिं। क'क्राझारनि हस्टेलनिफ्राय साइन्स गेलेरियाव मोनसे मिटिं जादोंमोन। अक्ट'बर ना मा मासाव जानांगौ बे 86नि। आरो मा जादोंमोन बाहाय सार्सेनभार जादों। मासखौ एसे बावबाय आङो बे सार्सेनभारखौ बबे दानावमोन, अक्ट'बर बा नभेम्बर। आरो साइन्स गेलारि क'क्राझार कलेजनि साइन्स गेलारियाव सार्सेनभार जानानै बे आफादगिरिनि चार्जखौ लादों आरो बेनिफ्रायथ' ओंखारदिनि अखानायै फुङाव जोङो नाइट सुपार गाखोदों आरो आंबो थांफाबाय थफ्ला लानानै नाइट सुपार गाखोनानै गुवाहाटि थांग्रोबाय। बेनिफ्राय लानानै बुंनो थांबा जोङो बक'आव थांदों। बक'नि बे कयेकथा जायगायाव बर' गामिफ्राव बेनि स्पेयावबो फैसा थायामोन, आंनि स्पेयावबो फैसा थायामोन। बहुद समाव ओरैबायदि जायोमोन माने जों आसा खालामनानै थायो जोंखौ रिसिभ खालामनो सोरबा नेनानै थागोन, बिसोर बास भारा होगोन आरो साख्रि मावदोंबाबो फैसा गैया न'खरफोरनि माबाखौ नायनानै होगोन। बक'आव थांदों, बक'नि गोबां बर' जायगायाव गिदिंदों। आरो बिनि उनाव फार्स्ट जोङो नभेम्बर डिसेम्बराव उदालगुरियाव केम्प खालामहैदों। उदालगुरिनि मोनसे पान्जाब नेसनेल बेंक मोनसे जि बिल्डिङाव दंमोन बिनि गाहायाव सासे डिसि अफिसाव खामानि मावग्रा दंमोन, प्रमद नाममोन बेना सर्ट। बे माबानिनो रौतानिनो खाथिनि। बियो गावनि न'आव भारा दोनदों। गावनि न'आव भारा लानानै थायो, बाहायनो थानो होदों जोंखौ। आरो बेहाय थानानै जों मथा मथि 1 मास उदालगुरियाव केम्पेइन आरम्भ खालामदों। बे समाव आं नुदों मा उदालगुरि डिस्ट्रिक्टनि समाव करेन बसुमतारि प्राइम लिडार, जेरावखि थाङा मिटिं खालामहैयो। बेबो टिचार अबयसे। रबिराम ब्रह्म बे उदालगुरि कलेजनि सासे टिचार, रेगुलाराइज जायाखै जबा। महेश्वर बसुमतारि होननाय दंमोन, उनाव एबसुनि सेक्रेटारि जाफैदों। बेयो खुब क्लस थायोमोन। देबनाथ होननाय दंमोन, देबनाथ बसुमतारि बे डिमाकुसि एरियानि। बे फुरा एक्टिभमोन बे अल इन र' बे आगोलनि MCLA EM जानाय। बहुद एक्टिभमोन बिसोरो। आरो गजेन हाज'वारि होननाय बे समाव बियो डिस्ट्रिक्ट एबसुआव जेबो गैथ'वामोन, बिनि उनाव प्रेसिडेन्ट जाफैदों। बे जोबोद क्लसमोन आरो बिदि। आरो बिदि माखासे गोबां मानसि दङ उदालगुरियाव, जेरै कमल इरानि बायदेव आब' कमल इरानि। बिसोरनि न'आवथ' डिमाकुसियाव थांबा जों हर थायै थायै बहुद मिटिं खालामदों। आरो कनिका दैमारि आबुबनि बे समाव आथोबमोन, गिबि सेक्रेटारि भकतपारानि। बिसोरखौ फुरा एक्टिभ नुयोमोन आरो बांसिन सम। आरो गोबां दं फिसा फिसौ। दा बावहायनो बालिराम बर' बिराद प्राइम सासे फिगार बे एसेयाव। आरो बिराद साहसि मोनसे। थ' बे 1 मास थानायाव उदालगुरियाव बावहायनो बे दा चार्टार अफ 92 पइन्ट चार्टार अफ डिमान्डखौ ड्राफ्ट खालामदोंमोन इंराजियाव। खालामनानै
सासे उदालगुरि रोडआव मोनसे प्रेस दंमोन बे प्रेसआव प्रिन्ट खालामनो होदों आरो बिनि प्रिन्टिं एक्सपेन्डिचार गासिबो बालिराम बर'आ बानदों बे समाव एसे एनै माबा माबि खालामोमोन बियो बेनिफ्राय प्रिन्ट जाखांनायनि उनावहाय 1987 नि 1 तारिख जानुवारियाव डेलिगेसन टीमा थांनानै फार्स्ट बे 92.17 डिमान्डखौ प्रफुल्ल महन्तनो गथायनाय जादों मेम'रेन्डाम आरो बे मेम'रेन्डामा आलदा रायजोनि दाबिया उनावसोमोन 92 नि गेजेराव 89 सिम माने ससिय' इक'नमिक एजुकेसन बेनि उनावहायसो स्टेटहुड आरो अट'नमास काउन्सिल आरो कार्बि आंलंनि बर'फोरनि बाथ्रा फैदों इदिन बेखौ होनाय लोगो लोगो फर्मेलि साबमिट खालामनाय जाबाय बेनि उनावहायनो जेनेबा दा फेब्रुवारि दानाव दहाय मख'नाय बायदि दुधनैयाव कनफारेन्स जाबाय बेनि उनाव जोङो फर्मेलि स्टेटहुडनि दाबिखौ लन्च खालामनाय जाबाय आंहा दाबो गोसोआव दङ गहपुर बेयाव माने इसेबां एबसुनि वार्कार गैया हलबो गैया बिदि टाइपनिमोन स' गहपुराव जों मिटिं खालामदों आन्दलन खालामनो गोसो दंना गैया बे 86, 87 निनो फार्स्ट पार्टनि पार्ट आन्दलनथ' खालामगोन गहपुराबो मोनसे डिसिसन जाबाय बेनि उनावहाय जोङो थांदों सिमेन्ट सापरि आरो मिमां नोलोबारि बे एरिया गोबां जायगायाव मबिलाइज खालामबाय स्टेटहुड प्रश्न जादोंमोन जोंनि बर'फ्रा मानो आन्दलन खालामदों माइन'रिटि मिसिं एरिया TMPK होननाय मोनसे अर्गानाइजेसन दंमोन बिसोरजोंबो रायज्लायबाय बिसोर मरेल सापर्ट होगोन आन्दलना जायोबा आपत्ति गैया थ' बुंबाय जे नोंसोरो एसे बांद्राय सिरियास मुभमेन्टआव बाहागो लानो हायाबाबो एसेबां जेबो खालामनाङाबाबो खिन्थु टाइम टु टाइम जोङो लाइट नेचारनि प्रग्रामफोर लायोबा नोंसोर ओंखारनांगौ बाहागो लानांगौ बिनि उनाव कार्बि आंलंआव थांदों कार्बि आंलंआव कनफारेन्स जादोंमोन खिन्थु कार्बि आंलंआव रेडिमेड माने मोनसे फिल्ड दंमोन बाय एबसुनि बे गासिबो एबसु आरो एबसु मुभमेन्टआव नामायनो राजि बेनि उनाव नगावआव फैदों दिहिं बाटाबारि बे ओनसोलाव आरो बिनि उनाव जोङो दुधनै गासिबो गिदिंजोबदों आरो क'क्राझारनिखौ बिजनिनिफ्राय लानानै गसाइगावसिम आं मथा मथि बे केम्पेइननि समाव पर्बत जरा बिजों थाबायफाजोबनो मोन्दों खिन्थु आंबो सासे बुंनांगोन आंबो अलसियानो मालाय बे फार्स्ट जेनेरेसनखौ रायनानै मा जानो आंबो डायरि मेनटेन खालामदों खिन्थु मोनसे केरिसमा दङ बिथाङा जे डेम'क्रेसिनि गथना पिटिसियानो जोबमोन एबसु बिराद बुरजा एबसु नङै मानसिफोर थ' 300सो मानसि गेदेरिं जादों सानसेखालि हराव आरो बेजों उपेन ब्रह्मजों मोनसे डेलिभारेसन डिबेट आर्गुमेन्ट बेबा बे कुइसन खालामो मानो ओरै बे गासैनिबो एन्सार होदों ओरैबादि मोनसे स्ट्रं पार्सनेलिटिनि मानसि बिसोरो आन्दलनखौ सापर्ट खालामनानै रायज्लायनो फैयाखैमोन उपेन ब्रह्मखौ कुइसन आफ्टार कुइसन खालामनानै फेजेननोसो फैदोंमोन 3 घन्टानि जि मोनसे आर्गुमेन्ट आरो डेलिभारेसन ओइदिननो बिसोर डिसिसन खालामदों जे बिदिबा गाबोननिफ्राय जों मुभमेन्टआव ओंखारसै नेक्स्ट डे बिसोर ओंखारजोबदों गासिबो बिदि मोनसे केरिसमेटिक मोनसे पार्सनेलिटिनि मानसि थ' बेखौ नायोबा दा मिरुआव आङो करेन बसुमतारी बालिराम बर' बिथांमोननि खोथाखौ बुंबाय रबिराम ब्रह्ममोननि 24 आवार्स बिसोरो मोनसे समाव थाफादोंमोन आरो जोंहाय गावनि खुब माने खाथियाव मोनथारनाय मानसि हिसाबै गावनि एबसु मावबोनायाव मानायाव सब समाय मोनबोनाय मानसि हिसाबै सानसुमा खुंगुर बसुमतारी बिनि उनाव आथोबा जोनोम जाफैबाय आथोब जोनोम जानायनि उनावहाय हयथ' प्रमिला रानी ब्रह्मखौ मोनबाय मालती रानी नार्जारिखौ मोनफैबाय आरो गावनि सिनियर गाइड हिसाबै गाव जायखौ रियेलि रेसपेक्ट खालामो मालाबा सम सम थांना हर थायो बे जाहैबाय कनकेसन नार्जारि आरो प्रेमसिं ब्रह्मआ एसे रिभलिउसनारि पार्सनेलिटिनि मोनसे आगोलनिफ्रायनो रमान स्क्रिप्टनिफ्रायनो बे मोनसे स्ट्रागलिं मोनसे फर्सथारमोन बियो ओंखायनो बेखौ बियो मोजां मोनोमोन बिनिफ्राय एसे डाउनलाइन एसे गाहायाव नायोबा माने गावनि जुनियरफोरनि गेजेराव आंथ' जुनियर मस्ट जाहैबाय ना लाफाबाय थायो थाफाबाय थायो खामानि रोङैखौ फोरोङो आं खामानिबो सोलोंनायाव सुबिदा मोनबाय सोमलाखौ खुब माने क्लस ट्रास्टेड मानसि हिसाबै बे लाफानायखौ आं नुदों आरो दावराव देख्रेब नार्जारि बिथाङाबो खुब माने क्लसआव
थानो मोनोमोन बेनि उनाव किशोर बसुमतारी बे गाहायाव बहुतखिनि फिसा फिसा वार्कारफोर रेवरिया नार्जिहारि बिथांमोनखौबो जों नुबोदों आमाव जोहोलाव जों ज'यैनो थाफाबोदों आरो सासे लिडार हिसाबै स्ट्रेटेजि आरो पलिसिफोरखौ डिसाइड खालामनायाव बे सानसुमा खुंगुर आरो खरेन बसुमतारी रबिराम ब्रह्म प्रदीप दैमारिखौ शिलंआव फरायनाय समनिफ्राय लोगो मोनबाय आरो सिनियर गाइड हिसाबै प्रेमसिं ब्रह्म आन्दलननि स्ट्रेटेजियाव आरो जुनियराव सोमला बिसोरखौनो बेयो मोनसे टिम लानानै बेयो मोनसे आवगायलाङोमोन आरो बे मोनसे ट्रास्टेड सार्कोलमोन दायो मिथिगोन जिहेथे बिथाङा बै समाव आन्दलन खालामदोंमोन दा गुबुन गुबुन जायगायाव नोंथाङा मुभमेन्टनि बाथ्रा बुंदों जे बबेबा जायगायाव मिटिं खालामदों सरकारजों डिला माबायदिमोन सरकारजों सावरायनाय सरकारजों बे चेलेन्ज खालामनाया माबायदिमोन बियो माने खुब एग्रेसिभ माने एग्रेसन दंमोन बेनाव लजिकजों एग्रेसन माने डिफेन्सिभ नङा बे मोनसेया खारन बेनाव मोनसे थिउरिखौबो मानियोमोन डिफेन्सिभ इज द अफेन्सिभ इज द बेस्ट डिफेन्सिभ जाय अफेन्सिभआव थायो बे डिफेन्सिभबो मोनगोन आरो भिक्टरिबो मोनगोन जाय डिफेन्सिभआव थायो बे गाव बासिनानै थानो हागौ खिन्थु साक्सेस मोनाबो जानो हागौ ओंखायनो आरो नायो खेबसे सासे भुइया होननाय डिसि दंमोन 87नि बाथ्रा क'क्राझाराव बे सानसेखालि लेंहरबाय जे नोंस्रा मा इसु दं आं रायज्लायनो लुबैदों मोनसे आर्गुमेन्ट जादों बे मोनसे मुभमेन्टनि दैदेनगिरि उपेन ब्रह्मआ सासे डिसिजों मानो रायज्लायनो डिसिआ बुंबाय जे जोंनि रिपर्टखौ इमेजखौ बिल्डआप खालामनोबा बिट टु बिट साफ्रोमबो अफिसारजों रायज्लायनानै इमप्रेसनखौ क्रियेट खालामना होनांगौ जे जों मा मिथिनो होनांगोन थांबाय बे लिड लाबाय फरेस्ट अफिसार दङ डिएफअ एदिननि बिदि मोनसे डिसकासन क'क्राझारनि बै समाव डिसि अफिसा आसाम टाइपनि फिसासोमोन स' बिनि डिसकासन बेनि प्रेजेन्टेसन डिसि आरो डिएफअ जेसेबां अफिसार दं बयबो एसे मेसमेराइज जानाय बादि बे नुनायाव फिसा मानसि गारां थिं थिंया मानसि बे एसेबां दखल दङ जे आरो कनफिडेन्स फुल कनफिडेन्स स' खिन्थु बियो जेसेबांखि एग्रेसिभ जाया बै लेभेलखौ बे गारा माने जे गाव जेसेबां रिजनेबल जे राइट बेखौ हमथानानै सोलिलाङो ओंखायनो बेखौ ब्लेमबो होनो हाया फारसेथिंहाय जों जेला चिफ मिनिस्टारजों रायज्लायनाय नुदों खुब डिप्ल'मेटिकेलि बे थांदों आरो बे लजिकफ्राव देरहायो लजिकआ सबसमाय रेडि थायो बे नङा जे बे सबसमाय लेखा मानानै लिरनानै दोननायखौ जे फरायनानै बुंनांगौ बे नङा आरो अरेलि बुङो बेनि डिप्ल'मेसि आर्गुमेन्ट आरो लजिकफ्रा सबसमाय रेडि थायो फुराव आरो बियो प्रेजेन्स अफ माइन्डआ बहुत स्ट्रं सोरबा जुदि डाटाजों चेलेन्ज खालामदों साप'ज बे डाटाया गावनि आखायाव गैया बेखौ बोरै डिल खालामनांगौ बेखौबो रोंगौ स' बियो ओंखायनो सब एफेक्टिभ आरो स्ट्रेटेजिकबो आरो सार्पमोन बे हिसाबै जोङो बेखौ सासे मा होनो बिदिखौ टटेल लिडारशिपखौ जों नुयो बिनि मोदोमाव फार्स्टिं दा थाइपाथाय टकफ्राव नुबाय जे बिनि जि फिफ्थ राउन्ड अफ माने ट्राइपाथाय टकआव बे बाहागो लानो हादों मोनबा राउन्डसिमल' बिनिफ्राय बे थैदों 90आव जादोंमोन नालाय थ' बेफ्रावबो बिनि जि प्रेजेन्टेसन बिनि आर्गुमेन्ट बा इस्युखौ बोरै लांनांगौ जेरै स्टेटहुडखौ मानो नांगौ बे जोंनि जारिमिनखामोन जोंनिनो हा हुखामोन जोंनो नांफिनगौ ओंखायनो बे सिम्पोल बिदि लजिक नङा बेनाव बे जास्टिफाइ खालामो वाइ वी आर आस्किं द स्टेटहुड आरो डिसक्रिमिनेसन लेभेला मा दिनै नर्थ इस्टआव नायोबा नोङो नेसनेल हाइवेनि सा पर्सनाव जों थायो बेवहाय बा ब्रह्मपुत्रनि सा पर्सनाव जों थायो बेवहाय बेयाव एनि अफिसार फ्रम दि गभर्नमेन्ट अफ इन्डिया थाङोबा नुगोन बाहाय ना इन्जिनियारिं कलेज ना मेडिकेल कलेज ना इउनिभार्सिटि जों डेभेलपमेन्टनिफ्राय मानो डिफ्राइभ जायाखै प्रपर्सनेटलि मानो जादिया 25,000 स्कुवेर किल'मिटार एरिया बेवहाय मानो प्रपर्सनेटलि डेभेलपमेन्ट जादिया लामाया मानो गैया इन्स्टिटिउसना मानो गैया बेखौ बुङोबा बयबो मानिनाङो जे नंगौ बाहाय डिसक्रिमिनेसन दं ससियेल लाइफखौ नायदो पार केपिटा इनकामनिफ्राय लानानै इडुकेसनसिम आरो जोंनि एक्सप'जार जे बे जायगानिफ्राय बाहेरायाव बेसेबां गथ'फोर फैदों मोनसे स्टेटआ कनस्टिटिउसनेल गार्जेन जायो स्टेटआ नङा होमबा मोनसे बिनि थानाय नागरिकफोरनि थाखाय दा बिसोरनि दायित्व नंना नङा जे साफ्रोमबो गथ'आ बे आसामनि दस्रा पार्टनि गथ'फ्रा जुदि 10 जन इन्जिनियार जादोंबा बे पार्टआवबो मानो 2-3 जानो हाया
बे लजिकफोरखौ मोजां लांनो हायोमोन बियो ओंखायनो बाव डिसक्रिमिनेसन दं आरो बे मालाबाबो चेन्ज जानाय नङा आरो जोंनि एरियाखौ नट अनलि बर' बाव थानाय गासैबो जाथिफोरखौनो जोंनो रुल खालामगोन इन्टारेस्टिंलि मा जाबाय मुम्बाइआव मोनसे जेला बे ट्रिटमेन्टआव थाहैयो प्रेस मिट जादोंमोन मुम्बाइनि प्रेस मिटआव उपेन ब्रह्मआ प्रेस मिट खालामगोन फैदों बयबो टप जार्नालिस्टफोर रुपासनाय सोरबा सोरबा इन्डियान एक्सप्रेसनि बिसोर मा खालामनो फैदोंमोन उपेन ब्रह्मखौ रायनो फैदों मानो वाइ आर इउ किलिं द राइन' अफ मानास बे समाव राइन' किलिं मेसिभ जादों उपेन ब्रह्मआ बुंबाय मा वी हेभ नट किल्ड वी आर नट किलिं द राइन' देयर इज अ प्रसेस एन्ड हु आर द प्रसेस सोंदों द प्रसेस माने प्रसेस आरोखि आं बाय एडमिनिस्ट्रेसन गैया ल' एन्ड अर्डार गैया बाय आसाम गभर्नमेन्टआ टटेलि फेल ओंखायनो बिदि बुथारनो हादों ल' एन्ड अर्डार दंमोनबा मानो बुथारनो हादोंमोन फैलाय जोंनो रायजो हो मानासखौबो जोंनो मासेबो गान्दाखौ जों फोथैया आरो प्रटेक्सननि दायित्व जोंनाव बे दिननिफ्राय मोनसे इनफ्लुयेन्स जानानै मुम्बाइनि प्रेस मिटफ्रा बड'फानि प्रति मोनसे माबा जाबाय आरोखि फकासाव फेन फल'वारफोर बादि जाबाय बहुद फकासाव फैबाय फार्स्ट टाइम टाइफाइडआ जेला जादोंमोन जेनेबा 28 तारिख आगस्ट 89 बावहाय जेला बे टाइफाइडनिफ्राय प्रेस मिट खालामो सुभाष गिसिङा बे समाव हिर' गरखालिन आन्दलननि त' बे समाव बे जेला दिल्लीनि माने प्रेस क्लाबाव प्रेस मिट खालामो अब्ला बिनि जि प्रेसखौ फेस खालामनाय एन्सार होनाय मा होनाय दाबो भिडिअ दङ जोंनाव बे मिडियाफ्रा दिल्लीनि मिडियाफ्रा बुंनो गोनां जादोंमोन जे हि इज मोर देन एनि आदार ट्राइबेल लिडार अफ दि इन्डिया माने बेबायदि ट्राइबेल लिडार नुवाखै जों होननानै आरो एसेबां जे फास्ट एसेबां सार्फ थ' बेफोर मोनसे पार्सनेलिटि बिनि एक्सट्रा पार्सनेलिटि जों बेबायदिजोंनो बिथाङा जेरैबो बिथिङाव साक्सेसफुल जायो आरो नोंथांनिफ्राय मिथिगोन जिहेथे बै समाव आन्दलना जिहेथे जादों गभर्नमेन्टजोंबो सावरायनाय जादों रायजो राजाफोरनि नैबे आन्दलन खालामनायनि बिथिङाव माबायदिमोन आरो बिथाङा जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादाव बिथाङा खामानि मावदों दा बै हिसाबाव संगठनखौ लांनाय बा आफादखौ लांनाय आरो रायजो राजाफोरनि माबाफोराव नैबे बेंना लानायाव माबायदिमोन 96 बे जेला आफादगिरि जायो बे समाव एबसुनि अबस्थाया राजनैतिक द्वन्द्वआव सुरुला एबसुआ बहुत खममोन बे समाव आन्दलन जे खालामनो हागोन बेखौ रावबो साननो हाया मोनसे जिर'निफ्राय स्टार्ट खालामनाय बायदि खिन्थु मोनसे थिउरिखौ लाबाय बे जे रिभलिउसन बा स्ट्रागोला जिखुनु पइन्टनिफ्राय स्टार्ट जानो हायो हारसिंबो स्टार्ट खालामनो हायो दा बे जे आइडिया बे रिभलिउसननि आइडिया स्ट्रागोलनि आइडियाखौ नों बोरै थ्र' खालामो मानसिफोरनो नायबानो जाबाय हाजार मानसि फैगोन बहुत मानसिफोरनाव प्रश्न जादोंमोन जे हागोन ना खालामजागोन ना आन्दलनखौ बिश्वासानो फैया इभेन जों ज' मावबोनाय बहुत मानसिफोरनियावबो बेफोर मोनसे डाउटखौ नुनो मोन्दोंमोन खिन्थु बे बुंदों मा नों इउ जास्ट स्टार्ट विथ दि आइडिया माने नोंनि आइडियाजों स्टार्ट खालामग्रो नोङो आरो नोंनि आन्दलना मानि थाखाय मोजाङै जुदि मानसिफोरनो फोरमायलांनो हायोबा रायजोफ्रा नाजावगोन थेवबो बिनि गेजेरावबो जे गोबां एरियाया पिटिसननि दखलाव दंमोनखाय आन्दलननि जि मोनसे माबा जि आन्दलननि दाहा धौ बे धौआबो बिसोरखौ इनभल्भ खालामनो हायियाव इनफ्लुयेन्स खालामनो हायियाव बहुत जायगायाव बे थांनानै थासान्दियाव बहुत जायगानिफ्राय आन्दलनाव जयेन जायाखै जेरै बाक्सानि माखासे एरिया जयेन जायाखै आरो क'क्राझारावबो माखासे फिसा एरियाफोर दं बिसोरो बे थांनानै थासान्दियाव जयेन जायाखै खिन्थु बे थैनानै थांनायनि उनाव बिनि आइडियाखौ वाइडलि ब्रडलि मिथिनायाव जयेन जाफैबाय दा बुंनो थाङोबा बेबायदि मोनसे आन्दलन मालाबाबो जाफेराखै नामा जे बर'आवबो आरो माबायाव जेराव लास्टलि थाङै 100% बर' मानसिफ्रा मुभमेन्टखौ एप्रिसियेट खालामबाय जयेन जाबाय आरो उपेन ब्रह्मखौ दिनै बै समाव जायफ्रा अप'ज खालामदोंमोन बिसोरबो दिनै बड'फा जे बिमुं होदों बे राइट जादों होननानै फुजिनो आरम्भ खालामबाय खारन जों एसे माने इलिटारेट पपुलेसनाबो बहुत दंमोन लेखा रोङैफ्राबो बे मोनसे एडभान्टेजबो मालाबा इलिटारेटफ्रा मोजांखौ बुजियोबा मोजां आरो उल्था बुजियोबा बिसोरखौ फेरनोबो गोब्राब
खिन्थु बिनि केम्पेइन थिउरिफ्रा एसे आलादा जों गामि गामि हाबोमोन बुजायोमोन मानो रायजो नांगौ जों बोरै जोबलांनो नागिरदों आरो बे समाव जों आन्दलन खालामनो हायामोनबा बर'नि अस्तित्व आरो जातीयताबादनि जे आन्दलन बे हयतोबा मालाबाबो दिनै जेरै जाफैदों बिदि जानाय नंलामोन हयतोबा बेबादि खारन बे समाव एनडिएफबिआबो जोनोम जायाखै रायजोफ्रा जों बर' रायजोफ्रा मददथ' होदों नाथाय बिनि जि मोनसे थिउरि बा प्रिन्सिपल बेखौ गुबुन हारिनि मानसिफ्राबो गनायनानै मरेल सापर्ट होनो गोनां जादों सारनिफ्राय मिथिगोन जे जिहेथु जेब्ला बिथांजों लोगोसेयाव नोंथाङा सोमावसारनायाव बाहागो लानो मोनफादों थाफादों बिथांजोंनो गुबुन गुबुन जायगा हाबाफारिबो लादों दा बै समाव बिथांनि जेब्ला बिथांजों दङमोन बै समाव बिथाङा माबे मोनसेखौ बांसिन गोसो होसिनोमोन माबे बिथिंखौ लानानै बांसिन बिथाङा सानसिनोमोन दा इडुकेसनखौ बहुत गुरुत्व होयोमोन बे सेंग्राफोरनि गेजेराव आरो मेनलि साइन्स इडुकेसनखौ जायगा जायगा बे साइन्स इडुकेसननि सायाव स्पिचबो होनो नाजायोमोन जायगा जायगा आरो गुबैयै बियो माने मा होनो ससिय' इक'नमिक कन्डिसन खारन गावनि न'खरनि कन्डिसननिफ्राय गाव स्ट्रागोलजों फैबाय जिहेतु बेखौ इमप्रुभ खालामनांगौनि थाखाय बियो सानोमोन दा ओंखायनो बिनि स्पिचफोराव माने बे गोरिब दुखियाफोरनि जे सेलभेसननि बाथ्रा आरो इमानसिपेसननि बाथ्रा इक'नमिक डेभेलपमेन्टनिफ्राय लानानै लिभार इमानसिपेसनसिम सोरनिबा दा माने गादबनायनिफ्राय एबा सोरनिबा सायानिफ्राय जों फ्रि जानांगौ बे बाथ्राखौ बे बांसिन गोसो होदोंमोन आरो मोनसेया जाहैबाय मा इडुकेसनाव बियो इयुथ्सफोरखौ ओरैबायदि बुंदोंमोन जे माने जों साफ्रोमबो ओरैबायदि गोरों मानसि जानांगौ इडुकेसनखौ जे ब्रेन पावारा जेराव फैयो बावहाय गुबुनफ्रा नादम हाया जे पपुलेसना खम जाब्लाबो ब्रेन पावारा जायनाव दं फिसा फिसा जाथि गस्थि जनगस्थिफोरखौबो रावखौबो गादबनो हायाखै थ' ब्रेन पावारखौ क्रियेट खालामनांगौ आरो जों रायजो मोनोबा बेखौनो खालामगोन रायजो मोननायनि उनावहायबो नोङो त्रिपुरानि उदाहरनखौ बे होयोमोन रायजो मोननानैबो गुबुन हारिनि आखायाव दं त्रिपुराया स' मा ब्रेन पावारा गैया इडुकेसनेलि बिसोर एडभान्स जानो हायाखिसै इयुथ्सफ्रा माने सासन बेबस्थायाव ग्रिप्सआव लाफैनो हानाय सासे माने केपेबल इयुथ्स जोनोम जायाखिसै बिसोरनाव जायनि थाखाय अफिसारनिफ्राय लानानै गासैबो गुबुन जाजोब्बाय दानि कक बर'फोरनि आखायाव रायजो गैया जों बेखौ एसे बांसिन गोसो होनाय नुयो जे हिउमेन रिसर्सेसखौ दानिफ्राय डेभेलप खालामनांगौ बेखौ नुयो आङो ओंखायनो बे साइन्स इडुकेसनखौ लानानै सम लेक्सार होनाय गोसोआव दं आं बबेबा कलेजाव साइन्स इडुकेसनखौ खुब गोसो होयोमोन बिथाङा आन्दलन खालामनाय समाव जेब्ला आन्दलन खालामदोंमोन बांसिन गोसो होथाबनानै थामहिनबा बेसेबां समसिम बिथाङा मैखोमै बिबान लानानै खामानि मावदों आन्दलननि बेलाखौ जों दहायथ' बुंबाय आङो 78-79 बे आनडिभाइडेड गवालपारा जिल्ला ओरैहाय बेनि आफादगिरि जाबाय बे समावबो जोंनाव मोनसे आन्दलननि माहल दंखासै बिबान लाजेननाया बिनिफ्राय लायोबा 78-79निफ्राय थैजासिमथ' एक्टिभ जानानै थालांबाय दा 90आव बियो जे रुंसारि जाफैबाय 86निफ्राय 90 हमनो लायोबा 87, 88, 89, 90 4 बोसोर नङा 3.5 बोसोरफ्राम समखौ बियो मैखोमै दैदेनफैबाय बे समाव सासे एक्टिभिस्ट हिसाबै बे खामानि मावदोंमोन दा बे हिसाबै 3.5 बोसोरखौ बिनि मोनसे मा होनो मेइन पिरियड होननानै हमनानै लाजायो खिन्थु 3.5 बोसोरनि जे लिडारशिप बियो दिनैहाय सेन्चुरिस आफ्टार सेन्चुरिस सोलिलांगोननि मोनसे लेगेसि बे गालांबाय साननाय दा बड'फाखौ गारनानै बर' जाथि दानायनि बाथ्राखौनो सिन्था खालामनो हाया खारन बे गेरेमसा बर' हारि दानायनि बाथ्राखौ गले गले बुंबाय थादोंमोन आरो बेनो मोनसे इमिउनिटि मोनसे मुलि बादि दा बर' यां जेनेरेसनफोरनि गेजेराव खामानि मावगासिनो दं आन्दलन खालामबाय थादोंमोन जेब्ला दा बै समाव बिथांनि देहाया माबायदिमोन जिहेतु बिथाङा हरखाब रुंसारि जाबाय बै समाव देहाया माबायदि ओरैनो बिनि देहाखौ जोङो 88सिम आन्दाजखौनो मोनाखै गाव हयथ' आगोलनिफ्राय एसे फिल खालामो साफार खालामो आरो बिहा आनन्द नार्जारि होननाय सासे
डक्टर दंमोन गायनि बियो रुरेल एरियायावबो जोबोद नामजादामोन मानसिया गोदो बियो बिनि पार्सनेल डाक्टारमोन बादिमोन अनोमोन बियो फिसाफोर बादि माबा जायोबा नायफैयो बेजों बे चिकित्सा लाबाय एफा एनै प्रब्लेमफोरखौ खिन्थु बेहा देहायाव माबा दंमोन जों मिथिया खिन्थु बे जेलानाखि बेयाव 88नि कनफारेन्सनि उनावहाय बियो एसे सिरियास फिल खालामदों लोमजादों देबरगावआवनो जयन्त महिलारि होननाय बिनि न'आव थानानै बेखौ एसे चिकित्सा खालामबाय थादों बे आनन्द नार्जारिया मोनसे साजेस्ट होदों नोंसोरो एसे कचबिहाराव लांदो गुवाहाटियाव लांनायखौ जों प्रिफार खालामा बे समाव थ' जोङो थारमाने बिदिनो कचबिहाराव लांनाय जादों जयलक्ष्मी नार्सिं हमाव आरो बाहाय टेस्ट खालामनायनि उनावहाय बे देहा डिट्रियेट जालांबाय बे रिटार्न जानो सुजुग मोनाखिसै आन्दाज मोनबाय मा बेनाव बे बुङाखै आरो जयलक्ष्मी नार्सिं हमनि डक्टरा बुङाखै खिन्थु बे बुंबाय नोंसोर चेन्नाइआव लां चेन्नाइआव मोनसे इंगित होदों आरो बे मोनसे गिदिर बेमार जाबाय चेन्नाइआव लांनायनि उनावहाय टेस्ट खालामनानै नायबाय टेस्ट खालामनानै मास मोनसेसोनि उनावहाय चेन्नाइनि डक्टरा क्लियार खालामबाय जे बेनाव सेलाव आरोखि सेलाव केन्सार जाबाय होननानै बबेबा मोनसे माइनर अपारेशननिबो बाथ्रा बुंदोंमोन अपारेशना निस्सय खालामदोंमोन माइनर बेनि उनाव बे जालांबाय थायो चेन्नाइआवबो मोजां जायाखिसै आरो टाटा मेम'रियेल हस्पिटालाव लांनाय जाबाय दा टाटायाव थाबाय थानाय समावनो बे फार्स्ट टकआ टाइफाइड टकआ जादोंमोन 28 आगस्टआव 1989 मायथाइनि 28 आगस्टआव बे समावबो बियो हयथ' फार्स्ट टकखौ थानो हानाय नंलामोन हयथ' बहुत अबस्था गाज्रि खिन्थु डक्टरा बेनो ब्लाड इनफिउसन खालामबाय माबा माबि ट्रिटमेन्ट खालामनानै उगौ थांनानै बे बहुत माने स्ट्रं माइन्डजों ब्रेनजों पार्टिसिपेट खालामबाय बिदिनो टाइफाइड टकआ कन्टिनिउवासलि 5 अक्ट'बराव खनसे जादों फार्स्टआ जाहैबाय 28 आगस्ट 89नि सेकेन्डआ 5 अक्ट'बर 89नि थार्ड टाइफाइड टकआ 11 जानुवारि 89 आरो फिफ्थआ जादों 18 एप्रिल 89 बिनि उनाव टकफ्रा एसे स्टेन्ड स्टिलबो जायो डेडलकबो जायो बे बिसिमल' बाहागो लानो हानानै बे 90नि मे मासाव बे जिउ जोबलांदों आरो थ' बे समखौ नायोबा माने बे मोनबा टाइफाइड टकआव जि मोनसे फाउन्डेसन बे होलांदों आरोखि उननि डिसकासन माबाफ्रा बेजोंनो थांबाय थादों मिथिनो थाखाय नाजागोन जेब्ला बिथाङा थांनानै दङमोन बै समाव आन्दलनखौ बिथाङा माबे बिथिंजों लांदोंमोन बै समाव जिहेतु आथिखालाव जों थांनाय समाव जों नुनो मोन्दों बे थार्ड पेजनि मुभमेन्ट बै मुभमेन्टआव जों हांगार स्ट्राइक खालामनाय जों नुनो मोन्दों बेनि अनगायैबो गुबुन गुबुन बिथिंजों जों आन्दलन खालामनायखौ जों नुनो मोन्दों दा बे बड'फानि समावबो बेफोरबायदि आन्दलनफोरा सोमावसारनाया जादोंमोन नामा बिथाङा बेफोरबायदि मोनसे इउनिक लेभेलाव बिथाङा सोमावसारनायखौ लांदोंमोन नामा बे आन्दलननि स्ट्रेटेजियाव बहुद मेचियरमोन फारसाइटेड आरो बोरै मानसिफोरखौ माने मोनसे माबायाव लाबोनांगौ माने आन्दलनजों बोरै सामिल खालामनो मोनसे सेन्टिमेन्टखौ मबिलाइज खालामनांगौबा मा एक्टिभिटिस लानाया मोजां सेकेन्ड मार्चआवथ' फर्मेलि जेनेबा लन्च खालामबाय मुभमेन्टखौ आरो बे जुटनायाव लानाय डिसिसन मथे जाबाय आरो बियो फर्मेलि सेकेन्ड मार्चखौ ओंखायनो बड'लेण्ड मुभमेन्ट डे हिसाबै फालिनाय जायो फार्स्ट डेमनस्ट्रेसनाबो गुवाहाटीनि जे जनता भवन समाव बेनि अफिसाव डेमनस्ट्रेसन खालामनायनि बाथ्राखौ जों साननोबो हाया खिन्थु बिथाङा साहस खालामनानै 13 एप्रिल 1987आव आसामनि जि केपिटेल दिसपुरनि जनता भवन मोखाङाव डेमनस्ट्रेसन लादों बेजों मोनसे स्टेट लेभेल आरो नेसनेल लेभेल फकासाव फैदों
जास्ट बिल' 12 जुनाव लाबाय मास रेलि बे बिराद गिदिर मोनसे रेलिमोन जास्ट बिलआ बुंनानै एखेबारे उसिफावजोबनाय नेसनेल इन्टारनेसनेल लेभेल बियो जोबोद मोनसे माबा प्रसार जादों दा बियो मोनसे मा जायो गासिबो धर्मखौ जों बे ओनसोलाव थानाय गासिबो धोरोमखौ जोङो मान होयो आरो ओंखायनो गासिबो धोरोमनि मानसिफ्रा जोंखौ मदद होनांगौ दा बेखौ मबिलाइज खालामनो थाखाय बियो 21 तारिख जुलाइ 1987 मास रिलिजियास प्रेयार लादोंमोन गासिबो डिस्ट्रिक्ट लेभेल बेनो फार्स्ट टाइम माने आन्दलनाव हिन्दु ख्रिस्टियान मुसलमान ब्रह्म बाथौ आरो हमनानै लादो नों गुबुन गुबुन धोरोमफोर जेसेबां धोरोम दङ फैनानै मास रिलिजियास प्रेयार खालामफैदों बयबाबो सलिडारिटिखौ देखायफैदों जे जोंबो दं नोंसोरजों बेनिफ्राय मोनसे इन्टारेस्टिं मोनसे प्रग्राम दंमोन बेहाय जे बे समाव थारमाने एवारनेसआ गैया मुभमेन्टफ्राव पाब्लिकफ्रा फैया बोरै लाबोगोन नोंलाय गामिसिम बे सोमावसारनायनि रादाबखौ लांनांगौ दा बे मोनसे मास क्राइं प्रग्राम लादों गामियावनो थानानै बड'लेण्डनि जै होनांगौ जोंनो नांगौ हमलेण्ड जोंनो नांगौ आलादा रायजो डिभाइड आसाम 50-50 जै बर' हारिनि जै प्रत्येकटा गामियाव माने मोनाबिलियाव ओंखारनानै मास क्राइं दा गामि दरसेबो बाद गैया मोनसे इउनिक सोमावसारनाय दा हमनानै लादो मोनसे गामियाव जुदि 100टा परियाल दं खिन्थु बिनि 20टा परियालाल' आन्दलनजों जड़ित दं बाखिया साइलेन्ट खिन्थु इदिन बे 20टा परियाला जे मास क्राइं खालामबाय बे 100टानि 80टा परियालाबो खबर लानो गोनां जाबाय मा जादों बिनि दारै आन्दलना मोनसे स्प्रेड जालांबाय आरो हांगार स्ट्राइकखौबो फार्स्ट टाइम बिदिनो लानाय जादों माने 10 तारिख आगष्टमोन जानांगौ 87 डिसि एसडिअ एसटिसि अफिस मोनफ्रोमबो सारा आसामाव हांगार स्ट्राइक 12 घन्टानि थाखाय आरो फार्स्ट जिनिखि 12 घन्टा 12 आवार्स जि आसाम बन्द बियो माने 27 आगष्ट 87 प्रथम आसाम बन्द ट्राइबेल एरिया बन्द आरो मोनसे इउनिक प्रग्रामा जाहैबाय गोदान दिल्लीयाव बोट क्लाबाव 10 तारिख नभेम्बर 1987 ट्रेन गंसे भारा लानानै एखे माने 11टा डाब्बानि ट्रेन जों फुरा माने बुक खालामदों आरो जों बाहाय 2000सो मानसि थांदों माने सिटनि एगेन्स्टआव एक्सट्रा सासे 750सो पेसेन्जारा नर्मेलि जायगा लानो हायो खिन्थु बाहाय 2000 मानसिया थांदोंमोन जों फ्ल'राव उन्दुलाबायनानै स' 10 तारिख नभेम्बराव जों बोट क्लाबाव धरनाखौ होदों साननैनि धरनामोन बे आरो बाहाय बर'फोरनि मोसानाय दामनाय देनाय आरो दिल्ली मेडिया बेनो प्रथम एक्सप'जार बुंनो थाङोबा आरो बे एखे दिनावनो बै समनि प्राइम मिनिस्टार राजीव गान्धीया डेलिगेसन टिमखौ लोगो हमदों बड'फा इउएन ब्रह्मनि दैदेननायाव बाहाय प्रमिला रानी ब्रह्म गासै दैदेनगिरिफ्रा दंफायोमोन बै समाव हयथ'बा दस्रा दंमोन लिडारफ्रा प्रमिला बायदेवा आथोब दानायनि उनावहाय दैदेनगिरि जाफैदोंमोन जिहेतु राजीव गान्धीजों लोगो हमनायाव बिथाङाबो दं बायदेवाबो आरो गुबुन दैदेनगिरिफ्राबो लोगोआव दंजोबो आरो एखे दिनावनो 10 तारिख नभेम्बर खालिनो बे डेमनस्ट्रेसनखौनो रेसपेक्ट खालामनानै बै समनि लकसभानि स्पिकार बलराम जाखार बे उपेन ब्रह्मनि दैदेननायाव डेलिगेसन टिमखौ लोगो हमदों स' बे 1 तारिख जानुवारियाव जे 87निनो प्रफुल्ल महन्तनो जे चार्टार अफ डिमान्डखौ होबाय 92 पइन्ट चार्टार अफ डिमान्ड बे एखे डिमान्डखौनो फार्स्ट टाइम माने राजीव गान्धीनो 10 तारिख नभेम्बराव होदों गथायनाय आरो बलराम जाखारनो गथायनाय जादों बिनि उनाव मोनसे गोसोखांजाथाव मोनसे माबाया जाहैबाय मा आन्दलनाथ' जाबाय आरो आन्दलना एसे गोलाव सम सोलिखांनायनि उनाव एसे दा आर वेंकटरमन 1988 आर वेंकटरमना प्रथम माने बड'फा उपेन ब्रह्मखौ
बर' इस्युनि सायाव फर्मेलि रायलायनो होननानै लेंहरदों बै समनि राष्ट्रपति आरो फार्स्ट टाइम बर' आन्दलनाव जोङो डेलिगेसन टिम हिसाबै थांनानै लोगो हमहैयो खिन्थु जोंखौ सोरबा लेंहरनानै रायलायनाया अफिसियेलि 88 हालागै मुभमेन्टआ बहुत पिकआव थांबाय आरो बेनि मोनसे भिगरास मुभमेन्टनि नेचारखौ नुनानै हयथ' बेन खातारमाला सानबाय जे रायलायनो दरखार दंसै दा रायलायनाया बे 88नि फार्स्ट 18 जानुवारि 1988 बावहाय बियो प्रथम आर बेन खातारमानजों रायलायहैनायनि मोनसे खाबुखौ मोनदों आन्दलननि गेजेराव सुजित नार्जारिया 87नि 12 जुनाव मार्टियार जाबाय बे मोनसे गोदान सेन्सेसन मोनसे सेन्टिमेन्ट क्रिएट खालामबाय आरो मोनसे आरोबाव गोसोम मोनसे सेप्टार बर' आन्दलनाव भुमकानि गेंरेप क'क्राझारनि बेबो 1988आवनो जानुवारि दाननि 25 तारिख आरो 27 तारिख बाहाय गामि रेड जादोंमोन भुमकायाव आरो बे समाव SPRC थाइल आरो एक्सट्रिमिस्टफोरखौ नागिरनाय माने नामैनो बे गामियाव रेड खालामनानै बावहाय गेंरेप खालामनाय जादों आरो बेनि कमिसनबो जादोंमोन RC थाइलआ सासपेनसनबो जादोंमोन बे मोनसे जोबोद टार्निं पइन्ट लाबोबाय बर' मुभमेन्टआव जे सासे मुभमेन्ट समाव मानसि गावथारनाया जेसेबां गिदिर इस्यु जायो पुलिसा रेप खालामनाया देरसिन इस्यु जायो दा नेसनेल इन्टारनेसनेल हिउमेन राइट भायलेसननि इस्यु फैबाय बाहायनो बिनि उनाव दिनै गोसोखांजाथाव मोनसे जाथाय होननानै बुंजायो जे सुजित नार्जारिया 12 जुनाव मार्टियार जादों खिन्थु गिबि आइजो मार्टियार सानै गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारी बिसोरबो 1988 मायथाइनि 12 मे 12 तारिख मे तारिखआव पुलिसनि आखायावनो मार्टियार जानांदों दा बेफोरबायदि जाथायफोरखौ जों बुंनो हायो जे जोंनि मुभमेन्टनि हिस्ट्रियाव मोनफा मोनफा गिदिर गिदिर टार्निं पइन्ट जे बिनि लेजिटिमेसि आरो मुभमेन्टनि इम्पर्टेन्स आरो जास्टिफिकेसनखौ बेफोर जाथायफोरनि दारै जों बांसिन प्रसार खालामनो हादों जे जोंनि सायाव अत्याचार जादों होननानै बड'फाया बेखौ खुब मोजां रोखोमै प्रसार खालामहैनो हादों आरो मानसिफोरनो बुंनो हादों आं सानो दा बिनि बे स्टाइलफ्रा बेनो जे मानसिफोरा गामियाव थायो गामिनिफ्राय आरम्भ खालामनानै न'खर न'खर मबिलाइजेसन मास क्राइंनिफ्राय लानानै रिलिजियास प्रेयारनिफ्राय लानानै गासैबो धोरोमनि गामि ओनसोलनिफ्रायनो आरम्भ खालामनानै टप लेभेलसिम मुभमेन्टनि पेजफोरखौ लाङै लासै मानसिफोरनि इनभल्भमेन्टखौ बियो लाबोनो हादोंमोन बांहोनो हादोंमोन आरो मोनथिनो थाखाय नाजागोन जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादाव बिथाङा खामानि मावनायखौ जों मोजां मिथिगौ आरो बेनि अनगायैबो जोंनाव गोबांफोर आफादफोर दङ बैफोर आफादफोर दानायाव बिथाङा बिहोमाफोर होदोंमोन नामा बिथां गेदेमाया फार्स्ट अफ अल माने जिथु बड'लेण्ड मुभमेन्ट बावहाय उइमेन पार्टिसिपेसन आइजोफोरनि पार्टिसिपेसनखौ स्ट्रं खालामनांगौबा आइजोफोरनि मोनसे आफाद नांगौ सानलायनाय फैदों SK बसुमतारी उपेन्द्रनाथ ब्रह्म गासैबो देबरगावआवनो फार्स्टआव माने 14 जुलाइ माने 14 जुलाइ 1986 मायथाइयाव आइजोफोरनि मोनसे कनभेनसन खालामनाय जादोंमोन आरो बावहाय मोनसे आइडिया लादोंमोनबा जों बर' आइजो दानो ना ट्राइबेल आइजो दानो बयखौबो इनक्लुसिभ खालामनांगौ होननानै ट्राइबेल आइजो दानांगौ होननानै आथोब आफाद जोनोम होदोंमोन अल आसाम ट्राइबेल वुमेन्स वेलफेयार फेडारेसन आरो बिनि लिडारशिपआवनो आथोबनि आमब्रेलायावनो गासै आइजोफोरखौ ज' खालामनाय जादों डिस्ट्रिक्ट कमिटि आनसलिक कमिटि गासैबो दाजोबनानै बेनि फार्स्ट प्रेसिडेन्टआ बेनो जाहैबाय प्रमिला रानी ब्रह्म बायदेव बे समाव लेखा गोरों बर' आइजोफोर आन्दलन खालामनो ओंखारनाय मानसिफ्राबो खम प्रमिला बायदेवआ टिचारमोन बिद्यापीठनि दा बिथाङा उपेन ब्रह्मनि हांख्रायनाय बायदि फैनानै सानसुमा खुंगुर बसुमतारी मालती रानी नार्जारी मख'जाथाव बै समनि इनिसिएटिभ लाग्राफोरखौ नायोबा बे आइजो आफादफोरखौ बे समाव दानाय जादों माने आथोबखौ
नाथाय 93 जि एकर्ड जादोंमोन बे समाव बड'फाथ' गैला थ' बे समाव बे नामखौ सोलायनानै आथोबखौ आबोब खालामफैदों टिखौ बि अल आसाम बड' उइमेन्स वेलफेयार फेडारेसन आरो बियो 6 नभेम्बर 1993 बिनि उनाव मोनसे माबा फैबाय मा दा BPSC खौ माला दानाय जाखो बे 1988 आव दानाय जादों BPSC खौ बे समाव मुभमेन्टआ खुब पिकआव थांबाय आरो पिकआव थांनायखाय मास मुभमेन्ट मोनसे महर होनांगौबा पाब्लिकनि पार्टिसिपेसनखौ बाराद्राय जों लाबोनांसिगोन आरो स' पाब्लिक पार्टिसिपेसनखौ बारायनो थाखायनो BPSC खौ जोनोम होनाय जादों आरो BPSCआ दतमानि सुजाकाटा गामियावनो जोनोम जादों बिनि फार्स्ट चेयारमेना हरेन्द्रनाथ बसुमतारी आरो लेंथुमगिरिया सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि नुबायबो मा 88 आव BPSC जोनोम होनायनि उनावहाय मास मुभमेन्ट जामारबाय पाब्लिकआ मोनसे प्लेटफर्म फैबाय आरो बे प्लेटफर्माव बाहागो लानानै बोरायनिफ्राय लानानै सेंग्रासिम सेंग्राफ्रा 100 लिंक जाबाय आइजोफ्रा आरोबाव लिंक जाबाय आरो BPSC आव बे बैसो जानाय मानसिफ्रा लिंक जाजोबनानै मोनसे कमप्लिट मोनसे मास मुभमेन्टआव बे कनभार्ट जाफैदों आरो थ' बे मोनसे स्ट्रेटेजिक मोनसे एचिभमेन्ट बियो जे BPSC दानायनि गेजेरजों मास मुभमेन्टआ रियेलि मास मुभमेन्ट मोनसे महर मोनफैदों नङामोनबा हयथ'बा मोनसे सेक्सन जोंनि समाजनि बे मानसिफ्रा हयथ'बा थालांगौमोन बे BPSC दानायनि डेटआ 8 नभेम्बर 1988 दतमानि सुजाकाटायाव आरो आं गोसोआव दं बेखौबो दानो हालामोन जों पुलिसफ्रा नागिरो जायनि थाखाय बे सुजाकाटा बे समाव मटरेबल रड नङा साइकेलजोंबो बिराद खस्थ'यै थांनांगौ बै गंनिया दै सेराव सोर लांनानै दाखुमाहैलायनाय जादों पुलिसनिफ्राय आन्दाराव लानानै बेयाव साननै प्रग्राममोन हराव रायज्लायबाय अखानायै डिक्लेयार खालामबाय थ' बेफोर आफादफ्रा खुब माने सिगनिफिकेन्स दं आरो सोमावसारनायाव मिथिनो नाजागोन जिहेतु बिथाङा जेब्ला रुंसारि जाबाय बेनि एसे सिगाङावनो आं एसे मिथिनो थाखाय नाजागोन जिहेतु बिथाङा जा बेमारजों बिथाङा रुंसारि जाबाय दा बेखौ मोजां मोनसे देहा फाहामसालियाव लांनानै फाहामथाय होनो हानायनि मोनसे चान्सआ दंमोन नामा फार्स्ट अफ अल मोनसे खोथाखौ बुंनांगोन जों जेला बेखौ एक्युट स्टेज होननानै जों मिथियो बे एसे लेट जादों जानो हागौ खारन गावबो गावनि बेमारखौ लानानै रावजोंबो शेयार खालामा आरो जों बुजियाखैमोन चेन्नाइआव लांनानै दा बे समाव जोंनि इमप्रेसनफ्रा मामोन इन्डियायाव टपमस्ट हस्पिटाल नङा होमबा चेन्नाइ भेलराव मेनलि भेलराव लांनाय एपल' नङा दा एपल'फ्रा बे समाव गैया थ' एपल'आ बेस्ट वान अफ दि बेस्टमोन आरो बिनि डायगन'सिसफोरावबो चेलेन्ज खालामनो हाया थ' ट्रिटमेन्टआथ' मोनबाय मोजांबो जादों इमप्रुभबो जादों चेन्नाइआव थासान्दियाव खिन्थु लासै लासै डिटेरियेट जालांबाय उनाव जों मोनसे प्लेनिं खालामदोंमोन मा आमेरिकायाव लांनो फैसाबो कालेक्सन जाबाय माबाय पासपर्ट बानायबाय भिजा बानायगासिनो दं खिन्थु बे समाव ट्राइपार्टाइट टकआबो जागासिनो दं आरो बे ट्राइपार्टाइट टकखौ 5th राउन्डआव खालामखांनायनि उनावहाय हयथ'बा जोङो लांनायनि माने प्रसेसआव दंबाय थायोमोन दंनाया खिन्थु मा जाहैबाय बे लांजानाय अबस्थायाव गैला आरो टाटा मेम'रियेल केन्सार हस्पिटाला जाहैबाय नोङो वर्ल्डनि गेजेरावनो वान अफ दि टप माने हस्पिटाल जाहैबाय थ' बेवहाय जोङो दोनबाय थादोंमोन नाथाय उनावहाय लांजानाय अबस्थायाव गैलिया 1990 मायथाइयाव जेलानाखि बे जिउ जोबो जानो हागौ सानसुनि बे समाव 7:32 जानांगौ होननानै जोबथा हांबोदों आफस'स थादों जों बायहेरायाव लांनो हायो खिन्थु डिटेक्सना एसे लेट जाबाय हयथ' बिनि आगोलनिफ्रायनो डेभेलप जाबाय थादोंमोन जों बेखौ एसे मिथिनाय मथेबा बेखौ बुंनो हायो बाखि जों संगठननिफ्राय आं जिहेतु थैजासिम फाइनान्सियेल मेनेजमेन्टनिफ्राय लानानै आं सासे बिराद सिम्पोल वार्कार जास्ट
एसिस्ट खालामनायनि अनगायै आं लिडारशिप नङा आंखौ लिडारबो बुंनो नाङा लिडारशिपआ उनावसो जाफैदों आं आरो बेखौ खाथिनिफ्राय नुनानै गोबां बाथ्रा सोलोंनो मोन्दों बे नंगौ खिन्थु मेनेजमेन्टआव जोंनो दंमोन नाथाय बिथाङा जोंखौ जों आसा खालामनायनि सिगांनो बे गारनानै थांबाय आरो हयथ' मानसिफोरनि गोसोआव जे मोनसे कुइसन थादों बेटार ट्रिटमेन्ट मोनोबा हामगौमोन नामा खिन्थु बेटार माने बेस्ट ट्रिटमेन्टआ इन्डियायाव बेनो आरो केन्सारा अल अभार इन्डिया अल अभार वर्ल्ड एखे ट्रिटमेन्ट थ' जोङो जास्ट मोनसे गोसो मोनसा खनसे नायनोसै होननानै आमेरिकायाव लांनायनि प्लेनिंखौ खालामदोंमोन नाथाय बिनि आगोलनो जिउ जोबलां थांदों फारसेथिं बिथाङा मोनसे जाहैबाय गावनि जे रेसपन्सिबिलिटि बेखौ नागारनानै थांनो नागिरा देहा हायाबाबो 5th राउन्डसिम बियो गोबाव जेरै पार्टिसिपेट खालामनानै फाउन्डेसनखौ गालांबाय आरो नोंथांनिफ्राय मिन्थिगोन जिहेतु नोंथाङा बे बाथ्राखौ बुंबाय आरो लोगोसेनो जेब्ला बिथाङा रुंसारि जादोंमोन बे रुंसारि जानायनि सिगाङाव बिथांनि मेसेजआ मा रुंसारि जानाय समाव मोनसे सासे मानसिया केन्सार बादि मोनसे पेनफुल डिजिज आरो बे समाव बियो माने खर' साबाय थानो हाला आइदि गाबो सम जों खर'आव बिलिरनानै थान्दा खालामो एफा मुलि होयोबा एसे नर्मेल जायो एसेबां मोनसे हार्ट ट्रिटमेन्ट हार्ट मेडिसिन कनजिउम खालामनानै बे गावनि देहाखौ लाखिगासिनो दं जोङो हयथ'बा जों बांद्राय एसेबां आसा खालामनानै लाब गैया लास्टआव बे मा बुंदों मा बुङाखै आरो खिन्थु मोनसे खोथा बुंदों बियो जे बे हले जोबोद गिदिर बाथ्रा बुंलांदों जे जों मालाबाबो सिमांखौ गारनो नाङा आं थैलांगोन खिन्थु आंनि सिमाङा जाहाथे थैनानै थाङा बड'लेण्डनि बाथ्रा आन्दलनखौ मोजाङै दैदेनलां जुदिअ जों दिनै गोबां राइटारफ्रा बिनि बबेबा मोनसे खन्दसे खोथाखौ पिकआप खालामनानै कट खालामनानै लिरोबाबो अभारअल जाथि आरो आन्दलननि बाथ्राखौ बे स्ट्रागोलखौ बोरै साक्सेस खालामलांनांगौ बे बाथ्राखौ बुंलांदोंमोन आरो रेसपन्सिबिलिटिया सोर रुजुनगोन बिनि सायाव मोनसे सिन्था दंमोन बुंलाङाखै बे रावखौबो खिन्थु मोनसे सिन्था दंमोन आरो जोंखौ आन्दलनखौ मोजाङै जोंनि उननि दैदेनगिरिफ्रा मोजां दैदेनलां जाहाथे मोजां साक्सेस मोनो बे समनि गेजेरावबो बे थांनानै थानाय समावनो अट'नमिनि अफारा गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय फैदोंमोन आरो राजिब गान्धीया PM थानाय समाव डिस्ट्रिक्ट काउन्सिल कनसेप्ट मोनसे अफारबो खालामाखै नङा खालामदोंमोन खिन्थु बेखौ नाजावलायनाय जायाखै आर.के. धावान होननाय सासे बिनि रिप्रेजेन्टेटिभा थांनानै चेन्नाइआव रायलायहैनाय जोंबो मिथिगौ आरो सासे IBनि डाइरेक्टर नर्थ इस्टनि शिलंआव थायोमोन बिसोरबो प्रप'जालखौ होनायखौ जोंबो मिथिगौ नाथाय बे समहालागै जोङो अट'नमिखौ नाजावनायनि मोनसे सिटुवेसनाव गैया बे हिसाबै बेखौ नाजावनाय जायाखै आरो बिनि गेजेराव बियो थैनानै थांबाय जोंनि गेजेरनिफ्राय थ' बियो मोनसे आसाल' खालामदों जे जातीय संग्राम जातीय अस्तित्व आरो अधिकारनि बे संग्रामफ्रा जाहाथे मोजां थाङो आंनि सिमांखौ जाहाथे दा आंनि सिमाङा आंनि थांनानै थासान्दियाव आं जे सिमां नुदों बेखौ थैनानै थांनाय उनाव जाहाथे फोथैया थ' बेखौ बियो बुंलांदों दा दिनै सिटुवेसनफ्रा आलादा जाबाय थांनानै थायोबा गाव मा सानगौमोन जों बेखौ मिथिया खिन्थु जोंनि सिटुवेसनाव जिफोर जाफैदों दा जोङो गोसोआव मोनसे लानानै थानांगोन जे सिमां नुनांगौ थांनानै थानोबा आरो गोबां सिमाङा पसिबोलबो जानो हायो इम्पसिबोलबो जानो हायो खिन्थु इम्पसिबोला पसिबोल जायो जेब्ला सिमांखौ नुगोन नोङो सासे गिदिर खन्थाइगिरिया बुंदों बेबायदिनो बाथ्रा बुंदों माने दुनियाव बेबायदि गोबां सिमां दं जेनोखि इम्पसिबोल होननानै सानो खिन्थु सिमांखौनो नुनांगोन नोङो होमबासो इम्पसिबोलाबो पसिबोल जानो हागौ जों बेखौनो लानानै थांनानै दं मोनसे बियो माइल खुन्थिया गालांदों गेरेमसा हारिया नेभार एन्डिं प्रसेस बबेहाय नोङो बुंनो हागोन जे गेरेमसा हारि जाबाय बाङालियाबो बुङाखै खिन्थु नेभार एन्डिं प्रसेस बियो मोनसे माइल पस्टल' बिराद गोजानाव थुनानै दोनदों जे बेखौ होसोलांबाय थानांगौ खारन मोनसे धारायाव खारबाय थायाबा मोनसे जाथिया
दलद थांनाय लोगो लोगोनो बायस्राजोबो थ' माइल खुन्थिया मोनसे थुनानै गालांदों गेरेमसा हारिनि थ' बे बिराद गिदिर मोनसे सान्थौ एबा सानस्रि जोंनि गेजेराव दा खामानि मावगासिनो दं जेब्ला बिथाङा रुंसारि जादोंमोन बै समाव जोंनि थासारिया बा नैबे बर'फोरनि थासारिया माबायदि जादोंमोन माने आं जुदि रियेलिटिखौ बुंनांगौ रियेलिटिया खुब माने एनकारेजिं नङा माने बे रुंसारि जानाय लोगो लोगोनो गोसो बायजोबनाय मानाय सोर लागोन दायित्वखौ इभेन सानसुमा खुंगुर बसुमतारी आफादगिरि जानायनि उनावहाय जे रिनिउड मुभमेन्ट माखासे प्रसार खालामदोंमोन बेवहायबो रिफ्लेक्ट जाबोदों मानसिफ्रा माबा गोसो बायनाय गोसो गैयै जानाय लामाफ्राव रड ब्लकेटनि थाखाय लेंहरबा मानसिफ्रा थांला आरो थाङोबाबो माने जास्ट हाजिरा होनानै फैनाय खारखोमानाय बे टेन्डेन्सिफोरखौ नुदों मानि थाखाय बे मोनसे आत्मबिश्वासनि अभाब ना मोनसे बानाय फैदों ना मा ना दिनैहाय जोङो उपेन्द्र ब्रह्मआ जिबायदि सर्स अफ इन्सपिरेसन बे इन्सपिरेसना गैया जादों नामा बहुत एनालाइसिस खालामनो गोनां जादों उनाव लासैनो जोबोद मोनसे आत्मबिश्वासबो फैफिनदों जे मोनसे कालेक्टिभ माने वार्क्सनि थाखाय बे मुभमेन्टआ थांनानै थाबोदों आरो बुंनो थाङोबा बे समाव प्रेसाराबो बारा जेरैबो क्रास डाउन खालामबाय 1100 जननि बारा मानसिया जिउ जोबलांबाय भायलेन्सबो जाबाय मुभमेन्टआव जि भायलेन्सखौ जों कन्ट्रल खालामनो हाला नेसनेल इन्टारनेसनेल लेभेल प्रसार जाबाय BBC लण्डन सानफ्रोमबो भायलेन्सनि रिपर्टिं जायो दा बेफोरखौ लाजोबनानै मोनसे केवासनेस फैदों मुभमेन्टआव जेरैबो मोनसे आनसार्टिनिटि बेखौ स्ट्रिमलाइनाव लाबोनो सानसुमा खुंगुर बसुमतारी प्रेमसिं ब्रह्म जों बयबो दैदेनगिरिफ्रा एसे सम लानो गोनां जादों एबा मोनसे बे पिरियडखौ दाबो गोसोखांबा आंबो एसे गोसोखौ गाज्रि मोनो खारन जों बेखौ सानब्रैनि उनाव फबदों 1 तारिख मेआव थैदों 2 तारिखआव जों लाबोदों बेनोसै एक्सट्राअर्डिनारि मोनसे फिलिं आंनावबो जे जों जेला फ्लाइटजों लाबोयो माबायाव बागडगरायाव 1 तारिखआव थैबाय कपिन खालामबाय माने टिकेट बानायबाय पुलिसनि क्लियारेन्स लाबाय फ्लाइटआव थिखांनानै लाबोबाय कलकाता टु मुम्बाइ टु कलकातायाव एयारपर्टनिफ्राय बागडगरासिम लाबोनांगौ टिकेट गैला सासे अजित नारायण होननाय सासे एयार फार्सार दंमोन माने स्टेवार्ड बादि इन्टारनेसनेल फ्लाइटआव खामानि मावो बै क'क्राझारनिनो अजित नारायण ब्रह्म बे कलकाता एयारपर्टआवनो दंमोन बे आरो फैनानै मा टिकेट गैया गावनो माने अफिसारफोरजों बिराद मोनसे आर्गुमेन्ट होलायनानैबाबो माखासे स्पेसियेल टिकेट एरेन्ज खालामबाय बे सोर मिथिगौ नामा बे ओरैबायदि लिडार मामा ओमफ्राय बागडगरासिम सफैनानै जों बागडगरानिफ्राय गारिजों लानानै फैदों बिनि डेड बडिखौ गसाइगाव फार्स्ट एन्ट्रि जाफैदों अलस्टर मोनसे गाबगुखुगु अबस्था बेनिफ्राय हराव सफैदों जोङो लांनानै देबरगाव हरसे दोनहैदों बेनि उनाव बिजिनिनिफ्राय ओरै गसाइगावसिम डेड बडिखौ लायै साननै देबरगावआव दोननानै 4 तारिखआव बाहाय फबनाय जादों थ' 4 तारिखआवनो डिक्लेयार जादों बे बड'फा होननानै थ' जेला 1 तारिखआव थैयो 2 तारिखआव जेला जोङो फ्लाइटजों लानानै फैयो जों गासिबो फ्लाइट सायाव दङ जोंनो एयार हस्टेसफ्रा जा माने फिथाइ सामथाइ होबाय जानाय साहा लोंनो होबाय इन्डियान एक्सप्रेस आरो टाइम्स अफ इन्डिया निउस पेपारखौ जोंनो होबाय फरायनो जों सानदोंमोन देबा गिदिर नेसनेल पेपार जोंनि निउसआ बहा फैनो फ्रन्ट पेजावनो बड'फानि जे फट' थुफि गाननाय फट' माने उपेन्द्र ब्रह्मआ फार्स्ट एवे खय तारिखआव खयथायाव फ्रन्ट पेजाव बेखौ नुनानै जों बयबो फ्लाइट सायाव जि दंमोन जायफोर दंमोन आरो एसे इमसनेल जाजोब्बाय जोङो गाबलायलायबाय जाबाय खारन थैजासिमाव जोंथ' बेखौ फोथांनो स्ट्रागोल खालामबाय थादों अनित्य ब्रह्म दंमोन तरुन ब्रह्म होननाय दंमोन जयन्त महिलारि दंमोन बिसोर आंथ' थांलाय फैलाय खिन्थु बिसोर गोथै देहाजों थाफाबाय थायो जों आन्दाजखौनो मोनाखिसै बेखौ पेकिं खालामनाय समाव गाबनांगौ ना मानांगौ गोथै देहाखौ लांनांगौ बिनि एसे सिन्था सिकिउरिटि गासै लानानै बिनि अखानायै जेला बे निउसखौनो जों फरायो जों बयबो आबेगिक जादों आरो बिदिनो जोङो लानानै गिदिंनानै ओमफ्राय 4 तारिखआव राजुआ बाबै फबदों ओइदिननो बड'फा टाइटेलखौ सानसुमा खुंगुर बसुमतारीया खुगाजों
फोसावजेनदों बेनि उनाव फर्मेल डिसिसन मोनसे लायदों दा बै समाव जेब्ला बिथांखौ जोबथा बिदाय होबाय बेनि उनाव रायजो राजाफोरनि जेखिनि थासारियाफोरा माबायदिमोन नाय मोनसे इमसनजोंथ' बयबो जयैनो दंमोन खिन्थु आन्दलनखौ लानानै बहुत प्रश्न जादोंमोन आरो बेहा मोनसे जार्नालिस्ट सार्केलबो दंमोन ना दा बयहाबो आफ्टार उपेन्द्रनाथ ब्रह्म व्हाट इज नेक्स्ट प्रश्न मोनसे जादोंमोन जेरैहाय दा सबिता गस्वामीनि खोथा बुंदों BBC लण्डननि बे बिराद मोजां बेजों लोगोआव बे फंबायफोरबादि अननाय बिपिन पाब्बि होननाय दंमोन इण्डियान एक्सप्रेसनि दा चन्डीगढ़नि रेसिडेन्स एडिटर बे शिलं बेसमोन बेबो लिरदों इण्डियान एक्सप्रेसआव ओमफ्राय घनश्याम परदेसि राधिका परदेसि बिसोरथ' दंखायोमोनानो आरो निर्मल्य बेनार्जि होननाय दंमोन सासे टाइम्स अफ इण्डियायाव आरो थिग बिदिनो बेहा जार्नालिस्ट सार्केल माखासे द्लाम दंमोन वाजबीर हुसैन होननानै बिसोरो बेखौ लोगो मोनबोनाय थ' बिसोर बयबो मोनसे प्रश्न खालामदोंमोन आरो बिसोर ओरैबायदि मोजां मोनोमोन थैनाय समाव बयबो फैजोबदों फट' खेबदों फबजासिम थालांदों बे समाव बिदि जेबो गैया जार्नालिस्टफ्रा गावनि खरसाव फैयो गावनि खरसाव थायो गावनि खरसाव थांफिनो नोंनाव बार्डेन जाया रावबो थ' बेबायदि मोनसे सार्केल बे बानायनानै दोनदोंमोन थ' आसामनि मिडियायावबो बे प्रश्नआ जादोंमोन दानि बड'लेण्ड मुभमेन्टआ मा जागोन खिन्थु रायजो राजाफ्रा लासैनो सानसुमानि दैदेननायाव एबसुआ मोनसे गोदान रिनिउड मुभमेन्ट फिसा फिसा खालामबाय गिदिर मुभमेन्टथ' उनाव जायाखिसै नेगसियेसन जाबाय थाबाय उनाव बे 93नि एकर्ड जाबाय नैबेनि उनावहायसो थारमाने बर'नि राजनैतिक परिबेसआ ओरैबायदि गाज्रि बिखा गावथाव जाबाय जे गासिबो गावस्राजोब्बाय आरो नंगौ बिथां गेदेमानिफ्राय बर' हारिनि गेदेमा बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि जे जिउ जारिमिन बे जारिमिननि सायाव बिथां गेदेमानिफ्राय गोबां बाथ्राखौनो मोन्थिनो मोनबाय थारैनो मख'नांगोन जे जों जेसेबां हायो नैबे सावरायथायनि गेजेरजों गेदेमा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोबां बाथ्राखौनो जों मिथिहोनो थाखाय बा बिथां गेदेमानिफ्राय जोङो मिथिना लानो थाखाय नाजादोंमोन आरो बिथाङा फारि फारि मोनफ्रोमबो आयदाखौ लानानै बिथांनि उन्दै समनि गेजेर लाइमोन समनि आरो बिथांनि जिउ जोबनायनि सिगाङाव आरो जिउ जोबजासिम बिथांनि सोमोन्दै बिथां गेदेमानिफ्राय मिथिबाय आफाद दानायनि बेलायाव बिथांनि बिहोमाया माबायदिमोन दुलाराय बर' फरायसा आफादाव थानाय समाव बिथांनि जे मावबोनाय बे मावबोनाय जारिमिनफोरा माबायदिमोन बिथां गेदेमानिफ्राय जों गोबां बाथ्राखौनो मोन्थिनो मोनबाय थारैनो मख'नांगोन जे बिथां गेदेमा बिथाङा बर' हारिनि गेजेराव जुदि दिनैसिम थानायमोनब्ला गोबां बिथांनि बा बर' हारिया जौगाथाय महर नुनांगौमोन बेखौ जों रोखा नुहुरो आरो बेनि अनगायैबो जाखिनि बिथाङा बर' हारिनि थाखाय सानस्रि गालांनानै होलांबाय दा बियो जोंनि थाखाय जोबोदनो थुलुंगानि फुंखा नैबे समाव नोंथाङा जे जाखिनि बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे जिउ जारिमिन बिथांनि जाखिनि नोंथाङा बिथांजों थाफानानै जेखिनि मावबोनाय आरो बिथांनि जेखिनि रायजो राजाफोरजों माबायदिमोन बेनि सोमोन्दै गोलावैनो बाथ्राखौ जोंनो फोरमायनो होबाय रायजो राजाफोरनो फोरमायबाय बेनि थाखाय जोबोदनो साबायखर बावबाय गोजोननाय थाबाय आरो बे एसेबां मिथियै बाथ्राखौ पाब्लिकनि गेजेराव जे लाबोनो नाजादों बड'लेण्ड बुब्लि चेनेला बड'लेण्ड बुब्लि चेनेलनि बयनोबो आंनि गाहाम हामलायनायजों लोगोसे साबायखरबो थाबाय